आसामनि मोनब्रै टल गेटफोरखौ बन्द खालामनो हासिगौ। आसामनि राजा लामायाव थानाय मोनब्रै टल गेटफोरखौ सरकारा बन्द खालामनो हासिगौ। मिथिहोनाय बादिब्ला बे मोनब्रै टल गेटफोराव नेशनेल हाइवे अथरिटी अफ इन्डियानि होखानाय नेमखान्थिफोरा फालिजायाखै। फारि बायदियै आसामनि नाजिराकाट, मदानपुर, गालिया आरो मिक्रनाथ हाउगननि टल गेटफोरा नेशनेल हाइवे अथरिटी अफ इन्डियानि नेमखान्थिफोरखौ फालियैखौ नुनो मोननाय जादों। 2008 इं मायथाइनि नेम बादिब्ला मोननै टल गेटनि गेजेराव जानथाया 60 किल'मिटार जानांगौ। नाथाय सारा भारत नाङैनो गासै 189 टल गेटफोरा बे नेमखौ सिफायनानै दं, जेराव बेनि मादाव आसामनि मोनब्रै टल गेटफोराबो दंफायो। भारतनि रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेनि मन्थ्रि नितिन गाडकारीआ बे बाथ्राखौ रोखायै मिथिहोदों। लोगोसे नेमखान्थि सिफायनाय टल गेटफोरखौ फैबाय थानाय 3 दाननि गेजेरावनो बन्द खालामनाय जासिगोन होननानै मिथिहोदों। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।